खुलुमबाय स्टुडियो आंकिलिकां ब्रह्म बडलेण्ड फाइन आर्ट्स ससाइटिया दथि सावगारि बोनाय बादायलायनाय आरो दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। थारैनो दिनै बडलेण्ड फाइन आर्ट्स ससाइटिया उन्दै फरायसाफोरखौ लानानै सुख्लाय जोहोलावफुरि पार्कआव सावगारि बोनाय आरो दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बडलेण्ड फाइन आर्ट्स ससाइटिया उन्दै फरायसाफ्रा आर्ट्सआव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनानै इयुनाव सासे मोजां सावगारि बोगिरि जानो हानायनि थाखाय बे हाबाफारिखौ लायो। लोगोसे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा बडलेण्ड फाइन आर्ट्स ससाइटि सेन्टारा सावगारि एरनाय फरायसालि महरै मुंबो मोनबोदों आरो बे बडलेण्ड फाइन आर्ट्स ससाइटिया मोनदाइन जायगायाव गोसारना दं। बे फरायसालिया तामुलपुराव नावकाटा आर्ट सेन्टार, सेनिगाव आर्ट सेन्टार, नलबारि आर्ट सेन्टार, नलोबारि आर्ट सेन्टार, दावराइझार आर्ट सेन्टार आरो उदालगुरि जिल्ला सिनाखना आर्ट सेन्टार आरो माहालियापारा आर्ट सेन्टारा मुखुबैनो मोननै जिल्लायाव गोसारनानै दं होननानै फोरमायदों बडलेण्ड फाइन आर्ट्स ससाइटिनि सामलायगिरि खगेन बर'आ। खुलुमबाय, आं खगेन बर'। नैबे आंनि बडलेण्ड फाइन आर्ट्स ससाइटि नावकाटा सेन्टाराव जमा लाना फैदों। आंनि जि बाहेराव ब्रान्स दं नावकाटा, सिनिगाव, बेटागाव, नलबारि, दावराइझार आरो दाखालिबावसो थांनाय 2024नि जोबथा नभेम्बर डिसेम्बराव गोदानै खुलिहैदों बे सिनाखना आर्ट स्कुल आरो गंसे लाबावदों महिलापारा आर्ट स्कुल। बे गासै लानानैयाव गार्जेन बिगोमा बिमा बिफा ओमफ्राय आंनि आरिमु फरायसुफोरखौ लाना फैनानैयाव जों दिनै देग्लाय बोसोर गोदाननि 2025नि देग्लाय जानुवारिनि 5 खालाराव दिनै जोङो बे जाबांबारनि सुक्लायाव जोंनि दथि खोन्दो आरिमु बादायलायनाय सावगारि बादायलायनाय खुंदों। हयथ' इंलिसाव बुंदों 6th एनुवेल आर्ट एग्जिबिशन। बेयाव जों गासै सेन्टारनि आरिमु फरायसुलिफोरखौ लोगोसे बिगोमा बिमा बिफाखौ लानानै जोंनियाव देग्लायबो थांनायनि बायदि देग्लायबो जों मोजां खुंदोंनियाव दिनै हयथ' जों दा सावगारिखौ आखिजोब्बाय, जों बयबो गथायबाय। बेखौ माने आर्ट बादायनायखौ लानायनि थांखिया मा? नैबे आर्ट बादायलायनाय थांखिया जाबाय जोङो गिबिनिफ्रायनो जोङो 19 सननिफ्राय जोङो सेथि एग्जिबिशन आर्ट एग्जिबिशन, नैथि आर्ट एग्जिबिशन, थामथि आर्ट एग्जिबिशन, ब्रैथि आर्ट एग्जिबिशन, बाथि थांनाय बोसोराव बाथि जादों 2025आव। देग्लाय 2025 बोसोराव मायथाइ गोदानाव देग्लाय 6 जादों, माने 6th एनुवेल आर्ट एग्जिबिशन माने दथि खोन्दो आरिमु बादायलायनाय जादों। माने आं नुदों जे जोङो बोसोरे माने बे नैबे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट बा तामुल डिस्ट्रिक्टनि जोंनि नैबे जाबांबारि इरा सुक्लायावनो जोङो बोसोरे लानाय जादों। सेथिनिफ्राय जों दिनै दथि बेयाव जों गथ'फोरखौ उन्दै गथ'फोरखौ जिमान माने ब्रान्स दङ, हमना ला बेटागाव, सिनिगाव, दावराइझार आर्ट स्कुल, महिलापारा आर्ट स्कुल, नावकाटा, नलबारि, खाग्राबारि आर्ट स्कुल गासै गथ'फोरखौ जों उन्दै गिदिर गासैखौबो जोङो बेयाव माने मथा मथि 80 जन 90 जन 100 जन सायाव जों गथ' लाना फैदों। बेयाव बादायहोदों, माने बेयाव जोङो बोसोरे माने बादायबाय थायो, माने गासैबो अभिगथा जाथों होननानै बिमा बिफाफोराबो नुनानै मोजां नांदों आरो गथ'फोराबो आखिनो हायाब्लाबो क्लासाव जोङो दिनै गथ'फोरखौ आखिहोनो हादों। माने गासैबो गथ'फोरानो आरिमु फरायसुलि गथ'फोरानो गासैबो सावगारि मोजां जादों। उनाव भबिष्यतआव मोजां जाथों, रोंबावथों होननानै जों माबादों। गथ'फोरखौ मानो आर्ट होनांगौ नोंथांनि बादिब्ला? आर्ट होनाय जाहोना आंनि बादिबा बेनो, माने गथ'खौ एक्सुवेलि जोनोम जाखांनायनि उननि बा 5-6 बोसोरनिफ्रायनो आरिमु आखिनायाव बा सावगारि आखिनायाव एडमिसन होनांगोन, मुं होनांगोन। मानो होनबा फरायनायजोंनो लोगोसे जोङो 5-6 बोसोरनि गेजेराव जों फरायनायखौ एडमिसन होगोन आरो जोङो मा खालामो बेयाव उन्दैनो गथ'फोरखौ जों बे समावनो जुदि सावगारि आखिनाय बा बादायलायनायखौ जुदि होयोब्ला बै फरायनायाव आखर लिरनाया एसे माने हेल्प जायो आरो माने बेस्थ' थायो आरो माने सावगारि मोनसे थाइसे आपेल आखिगोन, थाइसे आंगुर आखिगोन, बे आखिनाय लोगो जुदि आखियोब्ला माने गथ'आ मोजां मोनगोन आरो फरायनायजों लोगोसे। हमना ला दिनै आं फरायदों, मोजां फरायदों, आं आरो सावगारि आखिगोन होननानै सावगारि आखिनायाबा माने मोजां आरो गोसोआ थाजिम थायो, थोंगोर थायो। माने आरो अन्य क्लासा जोंनिया
सुनिबार रुबार जायो अति माने बायदिसिना आर्ट स्कुलफोराव जोंनि अल इन्डियायाव सुनिबार रुबार बांसिन जायो नाथाय नैबे आंनि ब्रान्सआव आंनि स्कुला नैबे बर'लेण्ड फाइनेन्स ससाइटिया जोङो 24 बोसोर रानिं जाबाय देग्लाय 25 हाबबाय बेयाव आङो मा खालामदों गथ'फोरखौ माने सुनिबार रुबारनि बादै नङा अन्य समबार मंगलबार बुधबार बिस्तिबार जेरावबो बेलासि बेलासि क्लास लानाय जायो माने गथ'फोरखौ माने आंनि गोजाननि नाकटानि मानसिबाबो माने आंनो दैदेनो स्कुलखौ दैदेननोबाबो माने गोजान गोजान दाब दाब जायगायाव लानाय जायो जायखिजाया माने खुदियाफोरखौ तारमाने आर्ट सोलोंनो होनांगौ नांगौ दिनै नैबे जों दा जानानै थांबाय 6 एनुवेल आर्ट एग्जिबिशन माने दथि खोन्दो आरिमु बादायलायनाय दिनै जोंना लासै लासै माने जोबनो फैबाय दायोनो जों जोबसिगोन ओंखायनो गासैबो आंनि बोसोर गोदानखौ लोब्बा लाखिनानै 2025 मायथाइयाव जानाय 6 एनुवेल आर्ट एग्जिबिशनखौ खुंनो थाखाय जोङो लाबाय नाथाय जोङो गासैबो गार्जेन स्टुडेन्ट फैबाय जों मोजां मोजांनि सावगारि आखिबाय दिनै नोंथांमोन गासै रायजो राजाफोरखौ जोङो खुलुमनाय थाबाय।